सांग्रां जा हा दालालिफोरनिफ्राय सांग्रां जा हा बायनो थांनायाव दालालि हमनायनिफ्राय नोंथाङा 100 बार सानग्रो नंगौ हा बायनो थांनायाव दालालि हमनानै गेदेर खैफोदाव गोग्लैदों सासे सुबुङा बाक्सा जिल्ला दमदमा निजबुर सिरालनि थागिबि दीपक स्वर्गियारिया हा बायनो थांनायाव दालालि हमनानै गेदेर खैफोदाव गोग्लैदों बिनिखायनो नोंथाङाबो बहाबाफोर हा बायनो थाङोब्ला दालालि हमनायनिफ्राय गोबां खेब सानगोर गुवाहाटी सोहोर कोठाबारियाव हा फाननानै होनायनि मुङाव हा बायग्रा बाक्सा जिल्ला दमदमा निजबुर सिरालनि थागिबि दीपक स्वर्गियारिनिफ्राय 20 लाख रां लांदों सासे हानि दालालि सुबुङा बे थगायनानै रां लांग्रा दालालि सुबुंनि मुंखौ बाक्सा जिल्ला लावखाथा थाना सिमलानि थागिबि अनसाय ब्रह्म होननानै मिथिनाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला बै दालालि अनसाय ब्रह्मआ गुवाहाटीयाव थायोमोन अनसाय ब्रह्मआ हाखौ दिन्थिनानै बे हाया मालिक दंखायो खालि बेखौ एग्रीमेन्ट खालामनानै लेखा बिलाइखौल' हैनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय एग्रीमेन्ट खालामनो रां होखांनायनि उनावबो बै दालालिया मालिकनो रांखौ होयालासे थगायनानै रांखौ लानानै खारदों बिनिखायनो नोंथाङाबो हा बायनो थांनायाव दालालि हमनो सानोब्ला 100 बार सानग्रो डिटेल्सखौ एसे खोन्थाहरफिनलाय डिटेल्सखौ माने आं नोंनो माबा WhatsApp हरखादो माबाफोरखो इनि डिटेल्स माबाफोरखो डकुमेन्ट माबाफोरखो एड्रेसफोरखो औ नङा माने माब्रै मा जानाय बेफोरखौ माब्रै जानाय माने बि मानसिया तारमाने गुवाहाटीयाव थायोमोन आरो औ आगोल ओरै तारमाने बाय सिनायथि जालायनाय आरो तारमाने जेनेबा सिनाखि आरो औ ओमफ्राय एसे तारमाने हाफोरखो ओरैनो माबा खालायो आरो तारमाने जेनेबा तर हाफोरखो निजिनि होननानै तारमाने बिसोर मा खालायो गुबुन हारिनि हाखौ तारमाने खोन्थिना फैसा लायो तारमाने बिसोरो खोन्थि दालाल जेनेबा ना दालाल तारमाने एक नाम्बार दालाल तारमाने आरो तारमाने जोंनो बेलेग गुबुन हारिनि तारमाने सौरा मानसिनि हा जोंखौ अलरेडि खिथिबाय आरो तारमाने हाखौ खोन्थिदो जोंनो जोंनो खोन्थिदो इ हाया तारमाने अलरेडि मालिक दोङो मात्र एग्रिमेन्ट खालायनांगौ एग्रिमेन्ट खालायनाय लोगो लोगोनो अलरेडि कास्टमार रेडिखा जोंनिया होननानै बुंदो आरो इ मानसिया जेनेबा 1 कोटि 30 लाखआव पार कथा बन्दोबस्त खा होननानै तारमाने कास्टमारा अलरेडि रेडिखा होनदों खालि एग्रिमेन्ट खालायनानै कागजखौल' हैनांगोन होननानै बुंनानै जोंनो हाखौ खोन्थिनानै मालिकदोबो रायलायनानै जितानिखि जों एग्रिमेन्ट खालायनो फैसा होबाय होखांनायनि उनाव तारमाने मालिकनो फैसा होआखै बिसोर तारमाने जितानिखि जों सोंसु सांसा खालायनानै ओमफ्राय मालिकनोबो थांबाय एसेबां दिन मानो नांखो वारेन्ट नामजारि जानो कारने एसेबांथ' गोबाव नाङा ना मालिकनो सोंबाय जों थांनानै ओमफ्राय फैसाखौ होदों ना नोंथांनो ओरै होननानै ओमफ्राय जोंनोथ' फैसा होआखै खालि फैसाखौ लाना फैदो खिन्थु बुरजा लाना फैयो जोंनो खिथियो आरो लाना थांफिनो जोंनो होआ फैसाखौ ओरै होननानै बुंदो आरो तारमाने मालिक बिगोमाया जोंनो तारमाने फैसाखौ होआ खिन्थु फैसाखौ लाना फैनानै जोंनो खोन्थियो नांगौ नामा होनना जासिनानै खिन्थु फैसाखौ तारमाने होआ लाना थांफिनो ओरै होननानै बुंदो आरो तारमाने ओरैबायसा गिदिर क्लेम खालायनानै थांदोंना जोंनो तारमाने एन'का बिपदआव खुलिलांदो इसोरो तारमाने फन रेसपन्ड होआ तारमाने डेटबो लाबाय 45 डेज डेट लादोंमोन होनाय कारने 40 डेज 5नियाबो बारलायलांबाय तारमाने तारमाने गिदिर चक्रन्द खालायनानै फैसाफोरखौ लाना थांजोबदो ना ओमफ्राय जोंनि फैसाखौ लांनानै इनि फिसाजोनि नामाव 16 लाखनि LIC खुलिना दोनदो हिनजावनि नामाव 3 एकाउन्टआव बहुत फैसा दोङो तारमाने जों खबर मोननाय मथे आरो तारमाने आरो जों थांबा तारमाने खारखोमायो मानसिया तारमाने न'आव थाया तारमाने तारमाने गुवाहाटीफोरसो स्रोद स्रा मोथिबा माबा थाखोमायो मबाव भुटानथि थायो तारमाने ओरै तारमाने बिराद रेसपन्ड होआ जाबाय तारमाने हा फानना होनायनि नामाव माने तारमाने हाखौ तारमाने जोंनो होगोन होननानै लादोंमोन आरो तारमाने अलरेडि कास्टमार दंखायो खालि जोंखौ एग्रिमेन्टल' खालायनो होदोंमोन आरो तारमाने कास्टमारा इनि आखायाव दंखायो होननानै बुंदोंमोन तारमाने जोंखौ अलरेडि कास्टमार आंनि आखायाव दंखायो पार कथा 1 कोटि 30 लाखके तारमाने बन्दोबस्त खा कास्टमारदो होननानै बुंनानै तारमाने अलरेडि कास्टमारबो रेडि दंखायो खालि नोंसोर एग्रिमेन्टल' एग्रिमेन्ट खालायनानै खालि एग्रिमेन्ट खालायबानो जागोन मालिकआ ओरै होननानै हाखौ नोंसोर बायनो नागिरदोंमोन आरो ना जों बायनो नागिरदोंमोन हाखौ जों बायनो नागिरदोंमोन बायनो नागिरबा तारमाने लास्टाव तारमाने थगायनानै जोंनि तारमाने फैसाखौ लाना थांजोबदो आरो तारमाने मालिकनोबो होआलासिनो तारमाने बै मालिकआ माने एडभान्स बिदों होननानैहाय तारमाने बिदों होननानै तारमाने मालिकआ तारमाने एग्रिमेन्ट खालामनो बिदोंमोनबो आरो तारमाने बेखौ थांबायबो जोंखौ लानानै तारमाने गुवाहाटीयाव माबा मासखावायाव जों फेन्सियाव थांबाय बिगोमानि हाया फेन्सियाव ओमफ्राय हाया जाबाय नै कटाबारियाव
अटाबा 1 नम्बर मस्जिद खाथियाव तारमाने कबरस्तान खाथियाव तारमाने हाया तारमाने जों नैखौ खोन्थिनानै ओमफ्राय बिगोमानो लाना थांनानै ओमफ्राय बिगोमानो फैसाखौ होआलासिनो इसोर मा खालामदो खालि बिगोमानो फैसाखौ खोन्थियो आरो लाना थांफिनो ओमफ्राय जों बिगोमानाव बाय गोबाव जानायखौ सोंबाय जों थांनानै बिगोमानियाव सोंनायावसो ओमफ्राय गम मोनबाय जों तारमाने बिगोमानो फैसा होआखै तारमाने बिगोमानो खिथिनानै आरो लाना फैफिनो नैसो तारमाने फैसाखौ इफोर रखम खालामनानै चक्रन्द खालामनानै गोबां फैसा लाना थांदों टटेल जोंनिफ्राय 15 लाख 20 लाखसो जादों आरो तारमाने इफोर लाना थांदों तारमाने ओरैबायसा तारमाने थगायदों जोंथ' रेसपन्सबो होआ तारमाने फन खालायबा ओमफ्राय आरो गेजेरावनो तारमाने लोंनानै तारमाने फाबुखिदो आरो तारमाने जोंखौ लोंनानै फाबुखिदो फैसा होआबा मा खालायनो ओरै होननानै तारमाने जोंखौ फाबुखिदो आरो तारमाने आंहा आखाइ गोलाव दोङो एकदम पुरा ओरैनो तारमाने बहुत फाबुखिदो आरो तारमाने जोंखौ गेजेराव तारमाने फाबुखिदो होआबा मा खालायनो ओरै होननानै लोंनानै गावथारजोबगोन ओरै होनना बुंदो आरो तारमाने बारा हाल्ला खालायबाय थाबा होननानै ओंखायनो जों तारमाने नोंथांनि बाय हेल्प नायग्रोदों जेन खहाय खालायो बेखौनो रिकुवेस्ट खालायो आरो नोंथांमोननिसिम जों तारमाने उपाय गैया आरो तारमाने जेनेबा एनका प्रब्लेमाव खोलैना